सार जाब्रांनि जों गोथैस' हाखराव मोनफैनानै दङ। थ' आङो बुंदोंमोन दे जोंनि NDFB नि लिडार दिनै बहा थाखो सारा दिनैहाय बावहाय दङ। माने बिथांनि जिहेथु जेरैबायदि जाना थानांगौमोन। मैया दाखालिनि समाव आं चेनेलाव आं बिथां गबिन्द सारखौबो आं बुंदों, फेरेंगा सारखौबो बुंदों। दिनैहाय नोंथांमोनखौबो आङो फिन आरोबाव बुंनो गोसो जादों। आरो नोंथांमोना जुदि दिनैहाय सारखौ जुदि नायोब्ला दिनै सारनि हालातखौ नाय मा अबस्था। दिनैहाय आं फैनांगौ बुंनांगौ बा खुनु माबायानो गैयामोन। दिनै नोंथांमोना साननांगौमोन दिनै बर' हारिनि थाखाय बिथांनि न'आ उदालगुरि डिस्ट्रिक्ट, दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव बिनि गोथैस' हाखरा दङ। नोंथांमोना दिनै मानो नायनो गोसो जायाखै? आरो बिथांनि मुङाव बेंटल बायदियाव मार्टियार्स दङ। बिथांमोना जुदि दिनैसिमबो बे मार्टियार्स दंबा सोरनि होनना बुंबाय दि जाब्रां सार, अब्लानो बयबो बिथांखौ सेल्युट होगोन। दिनै बिथाङा आंनि थाखाय, नोंनि थाखाय, सोरनिबा थाखाय, समस्त बर' रायजो राजानि थाखाय बिथाङा अराय समनि थाखाय जिउ नागारदों। नाथाय नोंथांमोना दिनै थांनानै दं। गबिन्द सार, बिथांखौ नोंथांमोना सनमान होनांगौ। नोंथाङा बावहाय फैदों, आं नोंथांखौ सेल्युट होदों। नाथाय दिनै बिथांनि मुङाव मा खालामदों नोंसोरो? दिनै खुसि जादों बा रंजादों। नाथाय बिसोरनि बेंटल बायदियाव नोंसोरो दिनैसिमबो खालामनो हायाखै। दिनैसिमबो नोंथांमोना बे सारनि मुङाव मोनसे मुंख्लं मार्टियार्स टम्ब बिसिबा गिदिर मानो खालामनो हाया? 2-3 लाख थाखा मानो खरस खालामनो हाया? दिनैहाय जिहेथु गोथैस' बावहाय थांनानै आङो मा होननानै बुंगोन बेखौ फोरमायनो राव गैयिफोरबायदि जानानै दङ। दिनै जाय लिडारफोरा दङमोन बिथांमोना जेबो खामानिखौनो सार जाब्रांमोननि सायाव जेबो मावाखैनो होनजागोन आरो बुंजागोनबो। दिनै बिथाङा दाखालि गबिन्द सारा बिथाङा फैदोंमोन मा होननानै बुङो बे फुटबल मेट्चआवहाय फाइनाल खेलायाव बिथाङा फैनानै दिनै मा खोथा होनलांखो? खमसे खम 5 मिनिटसो टाइम लानानै बिथांनि गोथैस' हाखर खाथियाव इसे गसंफैनो हायोमोन। मानो गसंफैनो हायाखै? बेफोरावनो बुजियो रायजोफोर। दिनै NDFB-नि बर' रायजो राजानि जानानै जाया मुंख्लं जानाय बिथांमोनखौ सनमान होनो रोङाखै आरो होनायबो नङा। भबिसतआव BTR गभर्नमेन्ट मालाबाबो होनाय नङा। प्रमद बर'आथ' होखानाय नंखाया, फेरेंगायाथ' होनो रोंखाया। फेरेंगाखौ मा होननानै बुङो? जाम्बासो होनगोन आं बेखौ। जाया NDFB-नि जानानै समस्त बर' रायजोनि जानानै मुंख्लं जालांदों, बेखौ सनमान होनो रोङाखै। जाम्बा बियो, बुरबक फेरेंगा, सिदा होननानै बुंगोन आं नोंखौ। मानो होनना बुङोबा नों NDFB-नि बेनारखौ लानानै NDFB-नि जानानै इलेक्सन गेलेनानै नोंथाङा BTR-आव देरहादों, मोजां मोनदों। खिन्थु बे जाया मुंख्लं जानाय सार जाब्रांमोनखौ नोंथाङा सनमान होनो रोङाखै दिनैसिमबो आरो होनोबो रोंनाय नङा। जाम्बा नोङो फेरेंगा, बुरबक फेरेंगा। नोंनि न' खाथियाव दिनै मार्टियार्स टम्ब मानो बानायना दोननो हाया? खिन्थुखौबो आं दाबो रोखा बुंहरगोन। नोंथाङा सार जाब्रांनि सेनियर जानो हागौ, थेवबो नोंथांमोननि नामाव NDFB-नि नामाव समस्त बर' रायजो राजानि नामावहाय दिनै बिथाङा मुंख्लं जादों। जाब्राङा होमबा नोङो दिनैहाय बिनि खाथियाव मानो 1 मिनिट मानो प्रेयार खालामहैयाखै? 1 मिनिटब्लाबो मानो गसंहैयाखै? दिनै आं गसंहैदों, आं नायहैदों। सार लिडार केडारफोर दङ। सार जाब्रांनि जाब्रां सारनि जि जायगायावहाय मुंख्लं जानानै बिथांनि गोथैस' खाथियाव बयबो गसंहै, बयबो थां, बयबो नायहै, बिबार बावहै, मोनफा मोनफा बयबो समस्त बर' रायजो राजाया नायहैनांगौ। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। जायफोरा जुदि नायनो मोजां मोनाखै डिसलाइक मारिनानै ओंखारनो हागोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला।